जिंदाबाद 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 आमाग लगे खांति खांति आरो बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायना बर' फरायसा आफादनि जे 52थि बोसोर साबकाइथि जानानै जों लेफ्ट साइड हाबबोगोन। जय बर' हारिनि जय बर' हारिनि आसा नंगौ जों बे समाव जों बयबो मिथिगौ 1967 मायथाइयावनो गायसनजानाय दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै फैयै 52थि बोसोराव आगान सुरफैबाय। दा दिनै बिथांमोना मिरु बर' फरायसा आफादजों लोगोसे जोंहा जिल्ला दखरा जों बायदि बिथिङाव जोङो बिथांमोनखौ दिनै गावसोरनि जन्म सानखौ गाजा गोमजायै फालिनायखौ जों नुनो मोननाय जादों। दा नैबे समाव दंफैयो आं उदालगुरि जिल्लानि नैबे सहराव। दा जि सहरावबो बिथांमोना नैबे गावसोरनि जन्म सानजों लोब्बा लाखिनानै बिथांमोना गोलाव हानजा सुरदों, जेरै आखायाव प्ले कार्ड लानानै बिथांमोना बुंदों एबसु लं लिभ, उन्दै बैसोआव हाबा जानायखौ बन्द खालाम, बेफोरबायदि बायदि बिथांमोना स्ल'गान होनानै दिनै गोलाव हानजा सुरनायखौ जोङो बे समाव जों नुनो मोनगासिनो दङ। दा बिथांमोना नैबे समाव बिथांमोना रायजो राजाजों नैबे मोनसे मेसेजखौ होनो थांगासिनो दं दि बिथांमोना बुंदों जिहेथु उन्दै बैसोआव हाबा जानाय, जौ जुवानिफ्राय गोजानाव था, बायदि स्ल'गानफोरखौ लानानै दिनै बिथांमोना दिनै उदालगुरि टाउनखौ गोमसार होनायखौ जोङो नैबे समाव जों नुनो मोनदों। दा नैबे समाव आं केमेरा पारसन बिथांखौ खावलायदों जिहेथु दिन्थिनो थाखाय, जिहेथु माखासे बर' लाइमोन सेंग्राफ्रा दिनै आरो रायजो राजाफ्रा बेयाव फैनानै गावनि बर'नि गाननाय जोमनाय आर'नाइ गामसा बायदिफोरखौ गाननानै दिनै बेयाव जै बर' हारि बायदि धोनि होनानै दिनै बिथांमोना नैबे उदालगुरि सहरखौ गोमसार होनायखौ जों नैबे समाव नुबाय थानो मोनदों। दा नैबे समाव जों थोंजोङै बिथांमोननिफ्राय मिथिना लानोदि जिहेतु बिथांमोना नैबे हानजा सुरबाय थादों, बे हानजा सुरनायनि गुबै थांखि आरो उद्देश्यआ मानो थाखाय बेखौ सुरनाय जादों बेखौ जोङो थोंजोङै बिथांमोननि खुगानिफ्रायनो जों मिथिना लानि। दिनै 15 फेब्रुवारि 56थि दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसननाय सान। बे सानजोंनो लोब्बा लाखिनानै फुंबिलिनिफ्राय जों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै हाबाफारि लाबोदों। मुंख्लं बिथांमोननिसिम बिबार बावनाय, जोंनि रुंसारि जालांनाय बारग' बिबानगिरिफोरनियाव बिबार बावनाय, बड'फानिसिम बिबार बावनाय, बेफोर हाबाफारिखौ जों लाबोदों। आरो दायो दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै मोनफ्रोमबो जिल्लायाव जिहेतु बेलासिनि 3 रिंगायाव मोनसे हानजा सुरनाय बे हाबाफारिखौ लानो बिथोन होनाय बायदि जोङो दिनै बे हानजा सुरनाय हाबाफारिखौ लादों। दा दिनैनि बे माने गोथार सानाव आं दिनैनि बे रेलिनि गेजेरजों बयबो बर' रायजो राजाफोरखौ जों साबायखर बावहरदों, कंग्रेचुलेसन जासिदों जे थांनाय 1967 मायथाइनिफ्राय 15 फेब्रुवारिनिफ्राय 52 बोसोर जे दुलाराय बर' फरायसा आफादखौ जिबायदि मदद आरो अनसायनायखौ होबोबाय, आरो बिथांमोननि मदद आरो अनसायनायजों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा 52 बोसोर जाफैबाय। दा बेखायनो साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरखौ साबायखर बावदों आरो कंग्रेचुलेसन जासिदों, ग्रिटिंस बावहरदों साफ्रोमनिसिमबो, वेल विजार्स इन्टेलेक्चुवेल साफ्रोमनिसिमबो। आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आथिखालनि जेसेबांखिनि बिबानगिरिफोर दङ साफ्रोमबो बिबानगिरि बिथांमोननिसिमबो आं ग्रिटिंस आरो कंग्रेचुलेसन जासिदों दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों। बेखौनो फैबाय थानाय समाव जों बेखौनो मिजिंथिदों, थांनाय समफोराव जिबायदि मदद आरो हेफाजाब होबोबाय, फैबाय थानाय समफोरावबो गासैबो रायजो राजा इन्टेलेक्चुवेल जोंनि वेल विजार्सफ्रा जाहाथे दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायाव, बर' हारिनि रैखाथि थामोनथा आरो जौगाथायनि थाखाय जिखिनि हाबाफारिफोर लानानै जोङो हाबाफारि रनसायदों, मोनफ्रोमबो हाबाफारियाव साफ्रोम बर' रायजो राजानि मददथिखौ जों मोनगोन होनना मिजिंथिदों। बेखौथ' जों दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै सिगांनिफ्रायनो जों होबथानायनि मोनसे मोनफ्रोमबो हाबाफारिफोराव जों बुंबोदों, जौ जुवा ड्राग्स आरो उन्दै बैसोआव हाबा जानायनिफ्राय गोजानाव थानांगौ होननानै। दा नाथाय दिनैसो जे आसाम सरकारा बेखौ मोनसे पदक्षेप लादों, बेखौ जों वेलकाम खालामदों आरो बियो कन्टिनिउ जानांगौ। आरो जोंनि गेजेरनिफ्राय बे बाल्य बिबाह, उन्दै बैसोआव हाबा जानाय, बेजों लोगोसे जौ जुवा ड्राग्सफोराबो बन्द जानांगौ, बिनि सायावबो माने गोख्रोङै खामानि मावनांगौ, जों बेखौ भारत सरकारनिसिम जों जनायहरो।